बेयाव नुजाफैनानै माबायदि मोनदों? आङो सापागुरि इउ एन एकाडेमि बेखौ जिहेतु खुलिनाया बारा गोबाव जायाखै मिथिगौ बिनि सामलायगिरिफोर आरो दा नै जे गथ'फोरनि माखासे पारफरमेन्स नुबैनानै आं बिराद गोजोननाय मोन्दों। आं इउ एन एकाडेमिनि जे जौगाखांनायनि जे नेरसोनफोरखौ बा बिदि बर' मिडियाम हिसाबै थांनायनि मोनसे माबा नंला बेफोरखौ नुफैनानै आं दिनै गावनो मोनदांदों आरो। नोंथांमोननिनो ब्रान्स हिसाबै माबा मोनसे दायथ'फोर लागोन नामा जौगानायनि बे फरायसालिखौ? जौगानायनि थाखाय जोंहा माखासे पलिसि दङ। जेन'बा जोङो दा प्रत्येक बोसोराव माने 1 लाख खरि जों माखासे इउ एन एकाडेमिफोरनो अनसुंथाइ हरो आरो बेनि अनगायैबो जोङो माखासे पलिसि दं। जेन'बा जोंनाव माखासे कन्ट्रिबिउसन होनो हानाय जेनेबा बिजाब पाब्लिकेसनफोर दं। बेफोरबायदिखौ जोङो सिगां समफ्राव जोङो बिसोरनो लायाखै आरो माने ओरैनो हरदों एसे फाननानै ला जा मोनो आरो नैबे अनसुंथाइ हरनाय बेखिनि दं आरो जायफोर निट माबाफोर आरो बेखौ जोङो सेन्ट्रेल इउ एन एकाडेमि हिसाबै हरो आरोखि। बर' राव बा बर' सोलोंथाइखौ फेहेरनायनि थाखाय नोंथांमोना उनावहाय माबायदि खामानि मावनो थाखाय? जोंथ' अरायबो बेखौ थि खालामनानै दंखायो आरो नैबे दा इउनिभारसिटि लेभेलसिम थांनाय माने फुल अट'नमि लानानै UGCआ दा गभर्नमेन्ट अफ इन्डिया NEP जेरैखि होदों अट'नमि दा बेफोरबायदि मोनोब्ला जों हयथ' फुल फ्लेजेड खामानि मावनो हागोन बिसिम जोंहा उद्देश्य दङ। आरो अलरेडि जोंनि बिटिआरनि दानि चिफ प्रमद बर' बिथाङा बुंदों जे हायोब्ला जोङो बर' मिडियामजोंनो बा बर' रावनिनो इउनिभारसिटि खालामनायनि पलिसिखौ लानांगौ होननानै आं बे खोथाखौ आसामनि चिफ मिनिस्टारनि सिगाङावबो एसे बुंखांबाय। बिथाङा बुंदों सिलेबासफोरखौ बानायनानै खालामबाय थाखा जानो हायो ना हाया होनना सोंदों जे जोङो मेक्सिमाम साबजेक्टखौ हायाब्लाबो मेजर साबजेक्टखौ जों जाहाथे बर'नि मेइन स्टाडिसाव लांनानै जों खालामनो हायो बेबायदि लेभेलाव थांखियाव जों दंगासिनो दं आरो बिनि थाखाय जोङो माखासे सिंनि जे खामानिफोर एक्टिभिटिसफोर बेखौ मावगासिनो दं आरो जों आसा खालामदों उनाव हागोन आरो। गासै आसामाव इउ एन एकाडेमि हिसाबै गंबेसे फरायसालिफोर दं? जोंनाव दा रेजिस्टार्डथारा 84था आरो बिनिबो दंबायो माखासेफ्रा खिन्थु जोंजों बारा लिंक गैया बिथांमोनहा। दा 84था इउ एन एकाडेमिफ्रा जोंजों लिंक लानानै सोलिगासिनो दं।